लोक्षि फुजा जागायजेनगोन दा बिनि थाखाय जाय बिथांमोनहा बे फुजाजों लोब्बा थायो बिथांमोन साफ्रोमनिसिमबो आङो गोसो गोरबोनि गाहाम हामलायथिखौ जासिदों जाहाथे बे फुजायाव मोजाङैनो मोजां बेयो जोबनानै थाङो आरो गोबां जायगायाव हयथ' मेलाबो खालायगोन मोजां ओंथि गोनाङै मेलाफ्रा जालांथों आरो मिजिंथिदों बे लोक्षि फुजानि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे अनलायनाय फैथों गाहाम मोनसे सानलायनाया फैथों गाज्रि साननायफोरखौ जोङो गारनानै जाहाथे मोजां गाहाम साननायजों जोङो बयबो जयै आवगायलांनो हायो आरो खौसेयै जोंनि हाबाफोरखौ जों मावफुंलांनो हायो आरो बेजों लोगोसेयैनो जों मिन्थिगौ बे फुजाजों जिहेतुके गोदान माइ गायनाय एबा दा माइ ओंखारफुनाय दङ बबेबा माइआ मोनसिगोन बेफोरजों बे फुजाया जिहेतुके लोब्बा दं आरो जाय आबादारि बिथांमोनहा दैज्लां बोथोराव गोबां खस्थ' खालामनानै जाय माइ गायबाय बे माइखौ जाहाथे मोजाङै बुथुमनानै गाव गावनि बाख्रियाव दोनहैनो हायो बेनि थाखायबो बे फुजाजों मोनसे गोथार लोब्बा दङ दा बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा आबादारि बिथांमोननिसिम आरोबाव खेबसे आङो साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय समाव जोङो सुख सान्थि जाहाथे आगान सुरलांनो हायो बेखौ इसोरनि सिगाङाव आङो खावलायनाय जाबाय।